हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौबो बयखौबो बे आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो। दायो जोङो नै आलु गायहैनो नागिरदों। आलु गायनो थाखाय थाबायगासिनो दङ जोङो नै। ओमफ्राय जोङो माबायदि गायगोन आलुखौ नोंथांमोना नायलांदो। ग्रेसिबो गायगोन आलुखौ। जायफ्रा ग्रेसिखौ मोजां मोनो ग्रेसिनि आलु गायनायखौ नायदो। दायो नै बिमायंआ थेला बोनायावहाय गाखोफानानै दङ नै। मा रायलायगासिनो इयो ग्रेसिया। नोंथांमोना नायलांदो दायो जों आलु गायनायखौ। थाबायगासिनो जोङो नै मोननैसैबो। ग्रेसि ओनावलाय बै थांगोन नोङो? बै थांगोन? नै बेहाय जों दा आलु गायनो नागिरनायावहाय मुला दंमोन। ओमफ्राय दायो हालेवखुजोब्बाय, आलु गायनोसै दायो। जोंनि आलु गायनायखौ नायलांदो। ग्रेसिबो गायगोन आलुखौ। मोनसे होनो एसे खादायाव लानोसै आं। खाथि जायाखै खाथि जायाखैहाय लायनानै होलाय। हालदैया नै नै इदि गोजान दा ना खाथिद्रायबाय? माथो गाजायानो खानाखैलाय। दा बे हाइजें गायोना गाया? ना माबायोसैनो दा हाइजेंखौबो।
आलु गायदों आं नै लोगोफोरलाय Lekubnisi? Ci lekub dede? Hai nama? Sanjin cikuni je? Aluku? Di. What? Di maba dede? Iri hene? Iri handu? Cikuna ya? Tuna Grisha mau cine? Nalai. Alu kan nga. Nih, ini pasti kayak benar aku mana? Itu. Kadang jauh. Iya. Ada kadang enggak? Ada kan ada? Pistai. Iya aku nungguin ya. Nungguin ya. Itu nungguin. जोंहा नै आलु गायखांनानै ना सायबावनायसै जोंहा जा मोजां नायानो दायो जों सायनानै लानोसै नाखौ दा बिदियाव थेंगोना नाया मेजेमथार नायदो नै नाया नै जोंना ना मोनबोदों नै दैसायाव ना सारदोंमोन ओमफ्राय मोनबोदों नै एसे जा मोजां नै बोथिया नै थेंगोना बोथिया लावफुथि ओमफ्राय फिथिख्रि ओमफ्राय मा होनोमोनथाय बेखौ बावबाय आं नानि नामखौ ओमफ्राय बेहाय मोनसे ओमफ्राय नै बेहाय मोनसे मोननै